सानिबो बारा मिशनाव जों खामानि मावगासिनो दङ। हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी ब्लग चेनेलाव बरायनाय थाबाय आरो मोनसे खावलायनाय नोंथांमोननि थाखाय फ्री अफ कस्ट नंगौ थारैनो बाट बे जोंनि थाखाय मोनसे थुलुंगानाय मोनसे इन्सपिरेसन मोनसे कन्फिडेन्ट बिल्ड अप खालामनो थाखाय बा गोदान टपिक नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानो थाखाय खाबु होयो बेनि थाखायनो जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला डेफिनेटलि नोंथांमोना शेयार खालामगोन जानांगौ बेनिफ्राय लाइकबो खालामदो कमेन्ट्सबो खालामहरदो भिडिअनि फारसे स' दिनै आं टपिक लादों जोंहा राकेश सार मानगोनां EM नङा होमबा बिथाङा जोबोद मोजाङै गावनि पार्सनेल पइन्ट अफ भिउखौ लाखिदों बिथाङा बुंदों दे खौसे जानांगौ होननानै स' नै बेनि फारसे आं मैया अलरेडि मोनसे भिडिअ बानायबाय दा खौसे जानांगौनि फारसे गोबाङानो भिडिअ बानायबाय गोबाङानो गाव गावनि पइन्ट अफ भिउखौ शेयार खालामदों ससियेल मिडिया प्लेटफर्माव बा बिथांमोना उनफोरावबो खालामबावगोन आरो दैदेनगिरिफोरनि सायावबो बे सोंथिखौ सोंनाय जादों बाट खोथाया बिसोरदि दिनैनि समावहाय दैदेनगिरिफोरा बा बिथांमोननि जि पजिशन बिथांमोना थांलाय फैलाय थाइलाय बारलाया बिथांमोननि मोनसे कमन एक्टिभिटी बाट सासे साधारन व्यक्ति सासे जों बायदि व्यक्तिफोरा जुदि बेखौ साननानै नायोब्ला जों बिथांमोननि स्पिचफोरखौ खोनासङो बिथांमोननि जि मेसेज डेलिभार खालामनाय रायजो राजानो जि खौरां बिथांमोना फोसावनाय मोजां गाज्रि मोननैखौबो नेगेटिभ प्लास पजिटिभ मोननैखौ बिथांमोना फोसावो दा सोरनि समाव बेसेबां खामानि जालांखो स' बेखौ आं फारि फारि बुंलांला नोंथांमोननो सुंद'यै बुंनोसै नामा भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन दा लिडारफोरा थाइलाय बारलाय माने गोसो जायोब्लानो ओरै थांलाय आरो ओरै मिलायाखैबा अंकफोरा ओरै बारनानै फैफिनलाय नाथाय बिथांमोनखौ बोजबलायनाया जोबोद सहज बाट जेब्ला कमन मानसिफोरनि मोनसे बाथ्रा फैयो अब्ला जों बोरैहाय डिसाइड खालामगोन जोङो बिथांनि बुंनायजोंसो थांनो ना बिथांनि खावलायनायजोंसो जोङो थांनो नैबेफोरबायदि नैबे सिटुएसनाव जों जोबोद गोनो गोथो जायो नंगौना नङा रायजोफोर दिनै बिथांमोना अथ' सहजै गोरलैयै बुंबाय जे जाय बिथाङा बेबो जोंहा राकेश सार आदा बिथांनिफ्राय जों खोनानो मोन्दों पार्सनेल पइन्ट अफ भिउ होन्दोंब्लाबो बिथाङानो साननैसो सिगां जोबोद जिगाब रायदोंमोन दा बिथाङानो बुंदों जे जों ज' जानांगौ होननानै नाथाय आरो मोनसे इन्सिडेन्टआ मा बिथाङा बबेनिफ्राय गावनि इमेजखौ बानायग्रोआमोन बिथाङा सासे बै समावहाय BPF दोलोनि सासे मावथि बिथांमोन आरो बेनि उनाव कन्ट्रेक्टर हिसाबैबो बिथाङा गोबां बायदिसिना खामानि मावबाय थाखा फैसाबो आरजिनो हाबाय इलेक्सन कन्टेस्ट खालामबाय गेलेबायबो बिथांनि सापर्टआवबो सोरबा सासे आरो देरहालांबावबाय फाइनान्सियेलि बिथाङा स्ट्रंमोन स' दिनै बिथाङा मोनसे इमेज बानायबाय बाट नों आंना मा इमेज दङ दिनै जोङो ओरैनोबाबो माने जोंनि गेजेरावनो गुलाय गुजाया कमन मानसिफोरनि गेजेरावसो जाखायो दैदेनगिरिफोरा साजों सामाले गावसोरो फिट एन्ड फाइन बाट जोङो लवार लेभेलाव साननानै माने एज अ कमन व्यक्ति जोंनो बिथांमोनखौहाय फोजौहरो बा बिथांमोनखौ दैथायहरो जाहाथे बिथांमोना जोंनि फारसे खामानिखौ मावगोन होननानै दा बिथाङा बुंदों जे बे जाबाय दा बिथाङा बुंदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारा डेपुटि चिफ जानांगौ आरो केबिनेट मिनिस्ट्रि लानांगौ होनदों स्टेटआवहाय बेनिफ्राय बेलाफारसेथिं प्रमद बर' बिथाङा CEM जानांगौ दा बिथाङाबा बेयाव मा लजिक लाखिखो मानो डेपुटि चिफ मानोना बिथाङा CM जानो हाया नामा जुदि जोङो बुङोब्ला बिथांखौ CM बानायदो मानगोनां प्रमद बर'खौ डेपुटि चिफ बानायदो बिदिबा जागोन ना जाया दा बिदिबा बिथांनि स्टेटमेन्टआ सोलायलायगोन होमा दा जियानो हक बाट पसिबिलिटि दङ ज' जानाया पसिबिलिटि दङ बाट सोर CM जागोन सोर डेपुटि चिफ जागोन बेखौ जों दानो थि खालामखानो गोनांथि दङ नामा इन फिउचार जुदि आरोबाव खनसे थांनाय बाराव जों नुदोंमोन एबसलिउट मेजरिटि BPF हान्जानिफ्राय मोननो हादोंमोन थेवब्लाबो बिथांमोना सरकार दानो हायाखै बे बेलायावहाय बिथांमोना जाथिनि सार्थखौ बावदोंमोन नामा हारिनि मावनांगौखौ बिथांमोना बावदोंमोन नामा बेबायदि जागोनखौ बिथांमोना मोनथिखायाखैमोन नामा दिनै थिगानो दङ दिनै रियेलाइज खालामबाय भुला जाब्लासो जोङो रियेलाइज खालामो आरो रियेलाइज खालामनांगौ जाहाथे जोङो नेक्स्ट स्टेप सानै हनै लाफिननो हायो स' बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन जे ज' जानांगौ होननाय आं बिथांजों समर्थन होबाय आरो थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर जायफोरा होनदों ज' जानांगौ जोबोद मोजां बाथ्रा बाट प्रेक्टिकेलि नोंथांमोना बेखौ सिरियासलि नाजानांगोन
अब्लासो बे जाफुंसार महर मोनगोन आरो सोर डेपुटि चिफ सोर CM बेनो जुदि दानिफ्राय मोनसे सावराय जानाय टपिक जुदि नोंथांमोननि खुगानिफ्रायनो खोनानो मोनोब्ला बेखौहाय थोंजोङै बुङोब्ला बे साक्सेसफुल जानायानो नङा होननानै ओरैनो मोनथिखाङो दा सासे सिनियर दैदेनगिरिया सासे दाबावैसो राजखान्थियाव हाबनानै दिनै CM जाबाय बिथांखौ सरकारनिफ्राय खोख्लैबाय दा बिथाङा जुदि बिनि आन्दाराव डेपुटि चिफ जानांगौबा बिथांनि पार्सनेल पइन्ट अफ भिउ माबायदि जागोन बेखौबो जों मोनथिनांगोन सिगाङाव फार्स्ट अफ अल दा राकेश जोंहा मानगोनां EM बिथाङा जेबायदि बुंदों माने लेखा बिजाब होबाय फरायबाय बाथरि हेडलाइन्सखौ फरायना होबाय बेबायदि बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों दा जियानो हक जों बयबो बेखौ माबायो आरो मोनसे खोथा जिनाहारि जानाय रेप केस बायदिसिना जोङो नै दासान्दि गोबां खोनागासिनो दङ जोंनि गथ'सा उन्दै उन्दै नि फारसे गुबुन हारिनिफ्रायहाय जिनाहारि खालामनायनि खौराङा बे जोबोद दुखुनांथाव जादों आरो थारैनो पक्स' आयेननि मथे बिथांमोनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौनि दाबिखौ लानानैहाय बनसु आफादा गसाइगाव महकुमानि सेरजोंहाय धरना लादों प्रटेस्ट खालामदों जे भिक्टिमा न्याय मोननांगौ आरो जाय कालप्रिट बिथांमोना साजाखौ मोननांगौ होननानै बिथांमोना धरना होदों बे जोबोद मोजां आरो बेबायदिनो सिगांफोरावबो बेबायदि जाबोबाय थादोंमोन बे धरना होबाय थादों नाथाय बेनि फारसे एक्सन लानांगौआ सोरनि दायित्व बेनिखायनो बयबो दिनै बनसु आफादजों लोगोसे जिमाननाखि आफादफोर दङ बयबो बे बाथ्राखौ बुंदों बा सरकारा बेखौ बेसेबां एक्सन लागोन बा जोंनि पुलिस प्रशासना जोंनि आयेना बेनि फारसे बोरै बिजिरगोन जिहेतु जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे नैबायदि इनाया जाबाय थादों गासिबो बिथिं बेनिखायनो बेफोरनि फारसे जोङो बेखौ निन्दा खालामो आरो जाहाथे इन फिउचार बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव जाया सांग्रांथि थानायाबो गाहाम बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंगोन आरो जितु ज' जानायनि बाथ्रा बेखौ जोङो दा फिउचारावसो मोनथिसिगोन आरो फिउचारखौ जोङो दिनैनिफ्राय थिग खालामोबा बै फिउचारखौ जोङो सेट खालामना दोनखायोब्ला जोङो मोनथिनो हाखागोन जे फैबाय थानाय समाव सोर खुंथाय गोहोआव फैफिनगोन सोर CM जागोन आरो सोर डेपुटि CM जागोन स' बिदिब्ला आंनि भिडिअ'आवहाय माबाफोर गोरोन्थि जालांबाय जानांगौ आरो आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन बिदिनो इन्टारेस्टिं टपिक लानानैहाय गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनजों टिल देन स्टे टिउन बाय